प्रमद बर' सारनाव निमाहा बिनाय थाबाय। मैयानि मोनाबिलि समनि जिथुनिखि प्रमद सारखौ गाज्रि बिबुंथिजों लोगोसे रायनानै हरनाय एबा गफुर हालामाव फैबा गोदोना मानदोंबा फै होनलायनाय खोथा आरो गाज्रि उच्चारण बाहायनायनि खोथाफोरखौ जाहाथे आं बुंनो सानाखैमोनबाबो बुंफ्रांगारबाय। बेवहाय आंखौ निमाहा होगोन होननानै आं आसा खालामनाय थाबाय सारनिसिम रोजा रोजा। आरो आं बेबायदि बुंनो सानाखैनोमोन। आं मा मेलेमै बुंफ्रांखो आं हमदांनोनो हायाखै। आं उनावसो गोसोखांफिननानैनो सारखौ बिदि बुंनाया जोबोद गोरोन्थि जादों साननानै आंनो निजिनो उनाव सानफिननाय जादों। आसा खालामो सारा आंखौ निमाहा होबाय होननानै। आरो आं दिनैनिफ्राय बेबायदि गोरोन्थिखौ मावला आरो आं खुनुदिन बेबायदि बिबुंथिबो होफेरनो मोनाखैमोन आरो होफेराखैमोन आरो होनायबो नंला। आरो आं मोनसेबो जेबो संगठननि मानसि नङा। आं सासे गामियारि आबादारि मावनानै जाग्रा। माने बे बिटिआरआव हाबनाय हाबिनि थाखायनो आं रागा जोंफ्लांनाय जादोंमोन नालाय सार, बिनि थाखायनो आं रायफ्लांनाय जादों। बेवहाय जाहाथे सारा बे थालांनाय खामानिफोरखौ लासैनो फैबाय थानाय बोसोरफोराव समफोराव जाहाथे मोजाङै मोजां मावफुंजोबगोन होननानै आसा खालामनाय थाबाय।